मा गेलेदों नोङो मा बे एथौ आयौ एन्थौनो आय गलांबाय दाखुइ नाङो ए मैयानि गाननायखौहाय सुनांसिगौलाय मैया सुवाखैना आङो बेलासिनिखाय बेखौ ओरैनो लामनानैल' दोनफैबाय आङो सेरावहाय बेखौ सुनोसैलाय सामफ्रामबोनि दख'ना नै सुनानै लाग्रोसै बेरायफुंजा फुंजानि हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव बिराद मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा बेरायफुंजा फुंजानि नै आङो दिनाथ' माबायदि दाबोनो सान्दुं गैथ'वा ओरैजोंनो साना ओंखारो नालाय ओरैजोंनो साना ओंखारो दाबो सान्दुं गैथ'वा ओमफ्राय सि सुनो लादों आङो मैयानि गाननाय बियो दा होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय आं दाबोनो मोखां सुवाखै आरोना मोखांबो सुवाखै जेबो खालामाखै ओरैनो नै फुङावहाय दसे फिसालाजों गेलेथ'बाय ओमफ्रायहाय फिसालाखौ दसे नायनानैहाय दा दोनथ'बाय आङो नै ओमफ्राय दा सि सुनानै लाग्रोसै आरोबाव मा खामानि जाबावो नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे होबाय थाबानो जाबाय माल' ओइ दुस्ट' नालाय मा खालामदों मावदों नों मा मावदों नै मामे एम्बुआ गिदिर ना फिसामोनलाय एम्बुआ गिदिर ना फिसा गिदिर फिसाबो दङ एम्बुआ मा खालामो एम्बुआ एम्बुआ मावो सोरबा थोस नै मुदुमफुल माबानोसै दा फुङाव मा जानो माने लांनो दा बेखौ हानोसै बेखौ नै बेयावहाय नै बाबाखौ हानो दां अबेखौ नङा ओरै साइडनिया आरो गाहायनिया बेनि गाहायनिया नोंहाबा माखौ थुगासिनोथाय नों बिजौखौ थुनानै देखायलाय औ बेनो ए आंलाय नै गावबाय इसोर गेफे जालायलायबाय रेडि खालामजोब्बाय आङो थालिर ओमफ्राय नै बेखौथ' जाहैनोसै स्ट्रबेरि ओमफ्रायहाय मोदोमफुल थालिराबो बेगर गोनां बेखौनो जानोसै दा ओमफ्राय फैनानैसो जाफैगोन ओंखामखौ रेडि जाजोब्बाय गासिबो गगा मोनसोगारबाय आंहा नै बेसेबांबा गोबावनि दख'ना गानदोंमोन सोनानै दोननाय आरो थांसैलाय गाखोनोसैलाय जि गोजौहाय आयौ गाखोनांगौआनो रावबो गैया नै लांदांथ' गाखोफैसिगोनदां दासो 10 मिनिट दंबावो खारनांगौआ दा बेखौ नेनांसिगोन दे आरोना थांनोसैलाय नै माबाबो लादों आं मा लादों नै प्रसाद दंमोन बेखौबो लादों आङो नै फिसालानि माबा लादोंमोन आं नेल काटार थांसै दा दिनानो दिनै दोमैलुयैनो थाबाय गारि गाखोफैफिनबाय आङो थांनोसै गरमहाय माबा गैयाबाबो मा होनो सान्दुं गैयाबाबो सान्दुंआथ' बारा गैया थेवबो गरम गासिनो आधा घन्टा दंबावोनो बेखौनो बे थानांगौ गोलोमजोब्बाय एसे सिगां ओंखारबोनांगौमोन आङो एसे सिगां थांबाय दासो बेखौ नेबावदोलाय आधा घन्टा आरोबाव गरमबा
लोगोफोर अबस्था गैयि जाजोब्बाय नै ओरैबायदि उन्दुबोदों आङो थेन्थ'बोदों उन्दुनो ओंखारनाया हालामोन नायदै दा दुगैग्रोनानै लानोसै आं लोगोफोर ओमफ्राय जानोसै सालायाबो दा उन्दुनानै दङ जानोसै ओमफ्राय मेंगुलायबाय आङो रायज्लायनो हाला दहाय फिथाइ लांनायल' फिथाइ बे जाखौ जानायल' ओमफ्य बेनिफ्राय जेबोथ' गैया दा उखैबाय आरोना दुगैनानै लाग्रोसै आङो नाय लोगोफोर खर' लोबबाय एसे स्रां मोननायनि दुगैबाय दुगैखांनानै नै दहाय जानानै लांनाय सोनसिमोन जानो लांनाय टिफिनखौ सुनो लांसै ओमफ्राय ओंखाम संग्रायाव थांसै आङो जाहैनोसै मा दं नै नायदो नोंथांमोनाबो नै उन्दुगासिनोसो नै आंहा दै गसरदोंमोनहाय नै बेखौ खुलिनांसिगोन जानायनि सिगां ओमफ्रायहाय जानोसै लोगोफोर रेडि जाजोब्बाय नै आंनाव मा ओंख्रि दं ओरैबायदि बुरजा निरामिसबाबो टमेट' बाथोन मान्दे भाजा दालि जहल ओमफ्राय नै मगुजों थाइबेंजों सालाद बानायबाय सिखारबाय गुलुआ ना मामि नों सिखारबाय दा साफा खालामसै आसुगुर साफा खालामना लाबोनाया नै मामे मा जादों नों आगु हा हर आंनो दौ दे हा होनो आंनोबो दे आंनो दौफै दे आंनो बेखौ दे दे फुगारना हो नै आंहा थुलुंसि बिलाइ खानानै दोननांगौ दा फुजा होनायाव बाहायनो ओमफ्राय नै बिबारबो एसे खाफानोसै माखौ नाम नङाना बेयो नै फ्लावारसो नै दिना बेलासिबाय बेनो बे दिनैथ' सानसे बांद्राय सान्दुंबो गैया थेवबो हब दिना नै ओइ नै गोलैयो नै फिसालानि दालि सजना मोनानि ओंख्रि बेनोलाय बेना दालिल' जायो ओंखामाबो नै बेयाव मोनखाबाय दा जाहोनांसिगौल' बेलासिबाय नै लाइट होस्रांनांसिगौ खोरखि फांदोलाय बेलासिबाय नालाय बेलासिनि खामानि जालायबाय आरोना बेफोरो खोरखि फांनाय लाइट होस्रांनाय खोरखि फांनाय दा बेलासिनि खामानि जालायबाय बेनि उनावहाय फिसालानो ओंखाम दौनोसै दाफै खाथियाव दाफै हंगार हवे नै सिखा खुख्रि लादां खामानि मावनो मा खामानि मावनो नागिरदों नै आङो नै बे मोनसे जिनिसखौ नांगौ आंनो ओमफ्राय नै बेयाव जमा दोननाय बांद्रायबो दानलाहां र' दोनथ'ला बोजाया सिखा दाबाफोरखौबो सासेया मालादि फैगोन नुस्लाब मोनै ओंखायनो लाफाबाय थाबोबाय आङो नै हंगार गावदो ओइ बेखौ नै दानखांजोब्बाय दा जमा खालामनानै लाखानोसै दोनसै बेखौनो सावनोसै नै दाना बेलासि जाबाय नालाय जाहोनोसै आरोना बेनो ओइ फैलायबाय नोङो
Oi, dor mari dah kok. Mari ke dora, kêu đó. Không làm gì. Kêu đó. Này, không là bây giờ ăn không mà tên bộ bây giờ. Kêu đó. Borong sung jebe ha. Jin gelem bothor habjin khabai. Bura monjobai. Oंखाम जाहोगोरसै आं नै लोगोफोर. नै बे जाबाय मोनानि जानाय सबाय बिमा भाजा. बेखौ गाबोनसो संगोन. लकेल दाउ. बेखौहाय सबायजों संगोन आरोना. बेखौ एवथ्रमनानै दोनसैल'. मा नायदोंथाय? थोस बिबि टिभि नायदों उन्दुनो नागिरनाया उन्दुयोना नोङो सिखारनानै फैफिनबाय बिसिनानिफ्राय नों उन्दुयोना उन्दुआ आं उन्दुहैनोसै दे इ नङाहाय बियो बिसो हा जि बिसो दा ओइ मामि नों उन्दुयोना उन्दुला उन्दुला आं उन्दुहैनोसै दे बाय गुड नाइट होनदो दे बाय होनदो दे होना मानो होना आं उन्दुहैनोसै दे बन्द' खालामसै आं बाय उन्दुनोबो ओंखारबायमोन आङो बिराद उन्दुनो गोसो जाबाय गरमाथ' जाजेनबाय नङा होमबा ओमफ्राय लोगोफोर मोनसे बेबायदि बोथोराव नोंथांमोना दुगैनाया खेबबेसे दुगैयो खिन्थागोरलाय लोगोफोर माने आंथ' न'आव थाबा खेबनै जायो ओमफ्रायहाय आरोबाव बायहेरायाव थाङोबा खेबथाम जायो आरोना फुङाव दुगैनोसै ओमफ्राय फैनानै दुगैफैफिनसै ओमफ्रायहाय आरो बेलासियावहाय फुजा होनो थाखाय खेबसे दुगैबावनोसै आरोना बेबायदि खेबथाम जायो आरो गोलोम बोथोरबाथ' माबायदि जाबावगोनथाय मिन्थिला आरो दानो बेबायदि जायो आरोना खेबनै बा खेबथाम आरो ओमफ्राय नोंथांमोना खेबबेसे दुगैयो दाथ' ओमफ्राय नोंथांमोनजों मोनसे एनाउन्समेन्ट शेयार खालामनानैसो नुजाफैदों आङो थारमाने मोनसे प्रग्राम आरोना बे प्रग्रामानो जाहैबाय जोंनि खाथियावनो जागोन ओमफ्रायहाय सोरबा इन्ट्रेस्टबो जानो हागौ आरोना सोरबा इन्ट्रेस्टेडबो थानो हागौ सोरबा इन्ट्रेस्टबो थानो हागौ आरोना बिनि सायावहाय बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों माने आंबो माने बहुत एक्साइटेड जानानै दं आंबो माने थांगोन बे जायगायावहाय बहुत एक्साइटेड जानानै दं बेयाव थांनो ओंखायनो आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो सानदों आरोना दा बेनो जाहैबाय नैबे मोनसे प्रग्राम नैबे बासन्ति फुजा आरोना ओमफ्रायहाय बे बासन्ति फुजायावहाय मा दङ मोनसे इन्ट्रेस्टिं खोथायानो जाहैबाय राम कथा दङ मिथिबाय दा ओमफ्रायहाय जायफोर माने बाबा हनुमाननि भक्त बिसोरोहाय बेयावहाय इन्ट्रेस्टबो थानो हागौ आरोना बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदों माने बियो सानथामनि प्रग्राम जागोन माने ओरैनोथ' 3 तारिखनिफ्राय 7 तारिखसिम प्रग्रामाहाय ओमफ्राय बे जे राम कथा बियोहाय माबा आरोना सानथाम जागोन 4, 5, 6 ओमफ्रायहाय टाइमा बिदिनो माबानिफ्राय ओरैनोथ' प्रग्रामाथ' ओरैनो 7थानिफ्राय सोलिबाय थाखागोन ओमफ्राय मोनाजासे सोलिबाय थागोन आरोना बेयावनो जानाय लोंनायबो गासिबो जागोन माने मोनजागोनबो आरोना बेयावनो लान्च आरिबो बेयावनो खालामनो हागोन ओमफ्रायहाय माने जायफोर इन्ट्रेस्टेड फैनोबो हागोन आरोना बेयावहाय बयबो जायखिजाया मानसिफ्रानो माने सामिल जाफैनो हागोन बाबा हनुमाननि भक्तफोराहाय माने फोथायोना जे जेराव राम कथा जायो बेयावहाय बाबा हनुमानाबो सामिल जाफैयो होननानै बेखायनो मानसिफ्रा इन्ट्रेस्टबो थानो हागौ आरोना जेरै आङो माने एक्साइटेड जानानै दं माला जागोन माला थांनो मोनगोन होननानैहाय थ' बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों बेखौहाय ओमफ्रायहाय बहुद प्रग्राम दङ बेयावहाय बेवहाय गंगा स्नानबो जागोन बेयावनो ओमफ्रायहाय बियो 5 तारिखआव आरोना गंगा स्नानाहाय आलदा माबाफोरबो दङ प्रग्राम लिस्ट नै बेयाव दंखाजोबो गासिबोहाय ओमफ्राय आङो बेखौहाय माने राम कथाखौहाय माने इन्ट्रेस्टिं मोननानैहाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय जादों आरो बेयाव बबेयाव जागोन बेखौ खिन्थानोसो रोङाखै आङो माने बियो जोंनि खाथियावनो बे महामाया मा दंना महामाया मन्दिर दङ नालाय बे महामाया मन्दिरावनो बे जागोन आरोना बे सोलिगोन माने बे प्रग्रामाहाय ओरैनो 4, 5, 6 बे राम कथायाहाय बेयावहाय फैनो हागोन आरोना जाय इन्ट्रेस्टेड ओमफ्रायहाय आंबो नुजाहैनो साननानै दङ जायखिजाया सानसेब्लाबो आं नुजाहैथारगोन आरोना बेयावहाय माने बिराद आंहा गोसो आरोना बे राम कथायावहाय थानोहाय होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय थेंक इउ फर वाचिं